नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव नुनो मोनदों ओरैबायदि स्लिम स्लिम साफा रड बियो सिगां ओरैबायदि बायला बुलामोन बियो मास मोनसे सिगां दायो बेखौहाय ओरैबायदि स्लिम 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 बानायनाय जाबाय डाइरेक्ट मालिबिथा बाजारसिम दा बेखौ बबेनिफ्राय बानायबोदों नोंथांमोना देखायगोन आं गारहांबाय नै बेखौबो दाउ बिखानि बियो दाउ बिखा बे गाम्बारि बिफांसिम हनै नै बियो जाहैबाय आनन्द दलां बे आनन्द बाजारनिफ्रायनो डाइरेक्ट नै ओरै थांनानै बियो ओरै गिदिंलांगोन मालिबिथा बाजारसिम डाइरेक्ट थप्लेट ओरैबायदि स्लिम स्लिम जाबाय लामाया बेयावबो मोनसे दा बिटिनि दाउ बिखानिफ्राय फैनानै सफैलायबाय नै आमथिखा प्राइमारिनि सिङाव थानाय 2 नं गोजोनफुरि गामिनि लामा बियो दा मावगासिनो दं आरो हानोसैयानो बारा गोबाव गैलिया (1 किल'मिटारसो जागोन नामा गोलावा हानायसैयानो आरो ओरैबो नायदो कमप्लिट जाबायानो लामाया नाथाय मोनसे खोथा रायजोफोर बे लामाया सिक्किमनि होननानैहाय नाथाय बियो सिक्किमनि नङा दै जेराव जेराव थाबायजाथारा हाब्रु जायो जेराव गोदोनिफ्रायनो जेबो सेनग्रेबेल गारजानाय जायाखै नैबेखौ नायैसो प्राइमारि बाय प्राइमारि खना खना बे लामाखौ जेराव जेबो मोनथाराखै मालाबाबो खोजानाय जायाखै मालाबाबो सेनग्रेबेल होनाय जायाखै नै बैफोराव नायै खना खना होनाय जादों नाथाय बियो स्किम नङा दै रायजो राजा नोंथांमोन बे लामाखौ 16 नं निसिमा ब्लक UPPL निफ्राय मावनानै होगासिनो दङ गामि सिं सिं सिगाङाव बिराद गाज्रिमोन लामाया दा बेजों फिरफिलिबो खारोमोन ओमफ्राय थांलाय फैलाय स्कुलाव थाङो न'खरबै दङ बै बारनानै न'खर दंहैयो गामि सालबारि 1 नं गोजोनफुरि दा बे जोंनिया 2 नं गोजोनफुरि लामा आरोखि बे गामिनि बिराद गाज्रिमोन अबस्थाया दा सेनग्रेबेल होनानै फैबाय गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो दा जोंनि बे सोलिफुबाय थानाय प्रमद बर' दैदेननाय सारनि दैदेननाय UPPL सरकारा मावना फैनायनि थाखाय गोसोआव खोब गोजोननाय मोनदों आरो खुलुमबाय आमथिखा प्राइमारिनि सिङाव थानाय बे 2 नं गोजोनफुरि गामि बे गामिनि लामाया गोबाव बोसोरनिफ्राय हान्था मेलायाव एकदम असलमोन जेखौनाखि सोलिथार हाखर हाला दानि दैज्लां समाव जाथायात खालामनाया बा साइकेल फिरफिलि रिक्सा सालायनाया बिराद एकदम भुगिनो गोनांमोन ओमफ्राय हान्था मेलायावबो बे फरायनाय गथ'फोर माफोर गामिनि रायजो राजा बिराद खस्थ' मोनबोगासिनो दंमोन दिनै जेनाखि जोंनि UPPL गोदान सरकारनि प्रमद बर' मानगोनां सारनि दैदेननायाव फैसानि अनसुंथाइजों लोगोसे जोंनि 16 नं निसिमा ब्लकनि ब्लक कमिटि आरो बेजों लोगोसे जोंनि इउथफोर ब्लक इउथनि जोहोलावफोरखौ लानानै बे लामाखौ जों सेनग्रेबेलिं होनाय जादों ओमफ्राय बेवहाय रायजोफ्रा बहुद गोजोननाय मोनदों बिनि थाखाय जोङो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ हाजार थेंक इउ होयो गोजोन्थों।